जोंना दिनै ओंख्रिया थास' बिसुं आलु खारै ना गोरान ओमफ्राय बिथिंजाय दङ लेस्रा भाजा नङा रोसि जों बिदिनो जालाबायो जोंहा आंना अमाया देरहांबायानो नै देरबायना लोगोफोर अमाया आंना गोलाव लाव आराम जाथारबाय दासो आदारखौ जाग्रा जाबाय ख्लाब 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 ख्लाबनो नङाबाथाय जि जायानोमोन ओमफ्राय जि थाबनो देरखांनाय नुबाय आङो अमाखौ ओमफ्राय मासे बायबावनो सानबाय थादो टाइमानो मिलायथाराखै हाथायाव थांनोनो बोरै माखानिखौथ' आं बायखाला ओमफ्राय सानदे नायनानै थांनांसिगोन मालाबा एबार बुन्दि बायगोन लोगोफोर बुन्दि ओमफ्राय फिसा आजाय होनानै माबा खालामगोन मा होनो बुरजा खालामगोन फिसाखौ लाखिजोबगोन सानदों आरो नायनोसै मा जायो हेलो आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जलाजकासखौ बरायहरलायबाय ओमफ्राय आं दिनैहाय बिराद इनफरमेटिभ भिडिअ मोनसे लानानै फैदों गासैनिबो थाखाय जाय जाय हौवाफोर बिसोर नायाबाबो जागोन एक्चुअलि नायबाबो जेबो नङा खारन बे नर्मेल खोथा नेचारेल खोथा नायबाबो जेबो नङा जेबो लाजिथावना खोथा नङा बेयो नेचारेल खोथाखा आरो थ' नाय जेबो नङा आरो स्पेसियलि बे हिन्जावफोरनि थाखाय जागोन खारन जोङो हिन्जावफोरा बे प्रब्लेमजोंहाय फेस खालामथारनो गोनां जाथारो साफ्रोमबो आइजोफोरानो थ' बेनि थाखाय आरो आं भिडिअखौ बानायनायनि सिगां नोंसोरजों खोन्थाखानानै लायो जे नोंसोरो जुदि कट फिल खालामोबा गावनि फेमिलि मेम्बार्सफोरजों बा फिसालाफोरजों माबाफोरजों बेफोरबायदि नायदोंबा भिडिअखौ दसे उनाव नायबानो जाबाय खिन्थु नायथार बियो बे हिन्जावफोरनि थाखाय जों गासैबो मिथिना लानाया मोजां बे खोथाखौ थ' आं स्टार्ट खालामनोसै बुंनायखौ जोङो हिन्जावफोरा मा जायो सानसे नङा सानसे बयबो बिमा जानो गोनां जाखायो नङा होमबा ओमफ्राय जायफोरा नर्मेल डिलिभारि जायो बेसोरो मा जानो नागिरो जोंना प्राइभेट पार्टसा लुज जालांनो नागिरो आरोना एक्चुअलि नर्मेल डिलिभारिनि थाखायल' नङा जोंना गोबां रिजनावनो प्राइभेट पार्टसफोरा लुज जालाङो जेनेबा गोबां एक्सारसाइज माने गावखौनो गाव खायसेया बिराद फिट लाखिनो थाखाय जों गोबां एक्सारसाइज खालामो बेनि उनावहाय हिन्जाव माहारिफोरा दानिया बहुत खेला आरि गेलेयो एकदमबारे बिराद गेलेयो बाहेरायाव थांनानै खेला आरि गेलेयो थ' बिदियावबो जोंना बांद्राय खेला गेलेनायनि थाखायबो जोंना प्राइभेट पार्टसा लुज जालाङो आरोना ओमफ्राय उनावहाय जोंना मा जायो जेनेबा गामिनि हिन्जावफोरा बिराद साइकेल सालायो आरो जेनेबा कलेजफोराव अबावबा हाथाय बाजारफोराव साइकेलजों गोजान गोजान लामा हान्थिनानै थाङो थ' बेनि थाखायबो जोंना प्राइभेट पार्टसा लुज जालांनो नागिरो बहुतानो मिथिया बे खोथाखौ खिन्थु बे नंगौ खोथाया नोंसोरो माबाफोराव चार्ज खालामनानै नायहैबाबो मिथिगोन ओमफ्राय गायनोकलजिस्टफोरा बे खोथाखौबो बुंखायो जे नर्मेल डिलिभारिनि थाखायल' नङा प्राइभेट पार्टफोरा बेखिनि रिजनावबो जोंना लुज जालांनो हायो ओमफ्राय उनाव जोङो मा जायो जोङो दा बहुतानो मिथियो बे खोथाखौ जेनेबा प्राइभेट पार्टखौ टाइटिं खालामनायनि बहुद माबा दंसै दाना प्रसिजियर दंसै दाना इउटुबफोराव भिडिअ सार्च खालामनानै नायबाबो जोङो नुयो जेनेबा हम रेमेडिसफोरजों खायसे बिदि भेजिनेल टाइटिं खालामनाय बिदिहाय मोनो ओमफ्राय उनावहाय बिराद क्रिम जेल बेफोरबायदिबो मोनसै जोंना दा मार्केटावहाय बहुतानो मिथियो बे खोथाखौ खिन्थु खायसेया मिथिया बे खोथाखौ आरो बांसिनानो जोङो गामियाव थायो नालाय आइजोफोरा जोंना बर'फोरा ओंखायनोथ' बहुतानो मिथिया आरो बे खोथाखौ खिन्थु बे लाजिथावना खोथा नंथारा एकदमबारे लाजिथावना खोथा नंथारा बे नेचारेल खोथा जेनेबा बेनिखायनो जोंना मा जायो प्राइभेट पार्टसा ओरैनोबाबो बिराद सेन्सिटिभ जाखायोथ' बेहाय जोंना जुदि नोङो बाहेरानि एकदमबारे केमिकेल बाराद्राय गाज्रि केमिकेल गोनां क्रिम जेलफोरखौ जुदि जोङो बेहाय इउज खालामफ्लाङोबा जोंना एकदमबारे 100% गेरेन्टिखा जोंना साइड इफेक्ट जानायनि चान्स थायो खारन बे जायगाया प्राइभेट पार्टसा जोंना बिराद सेन्सिटिभ जायो गासैबो मिथिखायो जोंना ओरैनो एसे एनै माबा बिदि फास्रा खालामबाय थानायावनो जोंना एसे मानलु मानला बिदि जानो नागिरो नङा होमबा थ' जुदि नों गाज्रि केमिकेल गोनां प्रडाक्टखौ नों जुदि मिथियालासे इउज खालामनानै होयोबा नोंना जालांगोन बेहाय एकदम इनफेक्सन जालांगोन नोङो बिराद गोबां खरस खालामनानैबो नोङो माबानो फाहामना लानो हानाय नङा थ' बेखायनो आङो नोंथांमोनजों साजेस्ट खालामगोन सानफ्रोमबो नोंथांमोना फोथायनाय नोंथांमोना मोजां प्रडाक्टखौ नायनानै मिथिनानै इउज
इउज खालामबानो जाबाय ओमफ्राय आङो दा नोंसोरजों सानफ्रोमबो शेयार खालामबाय थानाय मोनसे नेचारेल प्रडाक्टखौ नोंसोरजों शेयार खालामनो नागिरदों जेनेबा आं नोंसोरजों आगोलावबोहाय शेयार खालामखादों बे प्रडाक्टआ बे एकदमबारे 100% नेचारेलखा थ' बेनो जाहैबाय इभार्टिनि आं क्रिमखौ खोन्थाना होगासिनो बेनो जाहैबाय इभार्टिनि युनिलाइफ रिभिटेलाइजिं इन्टिमेट जेल बेनि पेकेजिंखौ आं नोंसोरनो खिन्थानानै होनि बेनि प्राइसआबो एकदम रिजनेबल प्राइसखा 100% नेचारेल बियो जेबो गिनां गोनां गैया बेखौ इउज खालामनो थाखाय ओमफ्राय नै बेफोरबायदि सिङावहाय पिंक एन्ड व्हाइट कालारनि बथल मोनगोन किउटनो ओमफ्राय आं नोंसोरनो खिन्थानानै होनो जायफोरा प्रेगनेन्ट जायफोरा पिरियड जादों बेखौ इउज खालामनो नाङा ओमफ्राय गथ'फोरनिफ्राय बेखौ गोजानाव लाखिबानो जाबाय ओमफ्राय नै बेफोरबायदि खफाखौ खुलिनानै बेफोरबायदि प्रेस खालामनानै एसेल' एमाउन्टनि आखाइयाव फुननानै लानानै बेखौहाय नोंसोरो प्राइभेट पार्ट्सआवहाय फुननानै लाबानो जाबाय बेखौ फुनखांनायनि उनाव सुनो गोनांथि गैया ओमफ्राय बेखौ सानसेयावहाय खेबनै इउज खालाम फुङाव खनसे ओमफ्राय हराव खनसे नोंसोरो बेखौ लानो थाखाय जेबो गिनांगौ गैया आङो आगोलावनो इभार्टिनि प्रडाक्टखौहाय मिथिखायो आङो इभार्टिनि सायाव आंहा फोथायनाय दंखायो बेहा जेबो साइड इफेक्ट जाया बेयो 100% नेचारेलखा बे प्रडाक्टआ ओमफ्राय आङो सिगाङावबो इउज खालामखानानै आङो रिजाल्टखौ मोनखानाय पेजफोरानो जा दस्रा पेजफोरनि साय पेजआबो बिराद मोजां ओमफ्राय उनावहाय दस्रा आरोबाव गोबां इउज खालामबावदों आङोथ' बिराद मोजां मोनदों आङो जेबो साइड इफेक्ट जाया बेहाय इभार्टिनि जिखुनु प्रडाक्टआवनो खारन बियो SYSPO सार्टिफाइड मोनखानाय मोनसे प्रडाक्ट आरो डार्माटलजिकेलिबो बियो सार्टिफाइड मोनखानायखा एकदमबारे 100% नेचारेल प्रडाक्ट आंहा फोथायनाय दंखायो बेनिखायनो गुबुनाव मार्केटाव मोननाय जिखुनु क्रिमखौ फुनस्लायस्लाय जिखौ नोङो फोथायो जिखौ नोंहा 100% फोथायनाय दङ नेचारेल प्रडाक्ट बेखौ नोंसोरो इउज खालामबानो जाबाय ओमफ्राय प्रडाक्टखौ नोंसोरो जुदि मोजां मोनदोंब्ला आङो डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होनानै होगोन थांनानै अर्डार खालामनानै लाहैबानो जाबाय खुलुमबाय